हेल' लोगोफोर नै आंहा सरलपारा पिकनिक स्पटआव फैदों थ' फैनानै बिराद मोजां मोनबाय नै लोगोफोर दैया बिराद मोजां आरोना ओरै साहानिफ्राय खोलाहा बोहैनाय आरो बे दैया नायदो नै सिनारिफोरा एसे मोजां दाबुंसै आरोना थ' जोङो दुगैयाखै आरोना दा दुगैथ'वाखै ओमफ्राय गथ'फ्रा ओंखारबाय नै जोङो जयै फेमिलियै फैदों आरोना नै दैया बिराद मोजां आरो दा जोङो दुगैगोन आरोना बेवहाय बेनो नै सरलपारा पिकनिक स्पट लोगोफोर सरलपारा पिकनिक स्पट लोगोफोर आइया दै सारदे बिराद साइज नुखादों नै वाव र' फट' खेबनोसै एबार अखासो फ्रि फ्रि हांबाय र'